फैगौ 30 जुलाइ खालि क'क्राझारनि साइ स्टेडियामाव 133थि खेब एसिया हादोरमानि बयनिख्रुइबो गोजामसिन दुरुन काप बेयो जानो थांगासिनो दङ आरो बेनि थाखाय जोङो फोथार बानायनाय बा बायदिसिना खामानि जिखिनि जोङो मावनांगौ दङ गासिबो जोंहा प्राय जोब्बाय। जोंहा 30 जुलाइ खालि माखासे हारिनि कालचारेल बा हारिमुवारि दिन्थिफुंनायबो जागोन, जेराव जोङो गिबि खेबनि थाखाय दिमासाफोरनि जि मोसानाय बेखौबो जोङो दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। बेनि जि रिहार्सेल खालामनाय बेयो सोलिगासिनो आरो बे टुर्नामेन्टखौ जाहाथे जोङो गोग्गोमै बा मोजाङै जों खुंफुंसारनानै हरनो हायो, बेनि थाखाय जोङो जायगायाव मोनसे कमिटि दानानै लादों आरो बे कमिटिनिनो दिनै जोङो जि मावखुलि जों बेखौ बेखेवनाय जादों आरो बे मावखुलियाव जिरायनानै जोंनि बिभिन्न दालाइ कमिटिफ्रा गाव गावनि माखासे प्लेनिंखौ खालामगोन जाहाथे बे टुर्नामेन्टखौ मोजाङै खुंफुंसारनानै हरनो हायो बेनि प्लेनिंखौ खालामगोन आरो बेखौ जों दिनै बेखेवनाय जाहैबाय। बयबो मिथिगौ बे टुर्नामेन्टआव गासै 4 गोहोगोरा एबा गोख्रों दोलोआ बाहागो लागोन। नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, ओडिशा, BSF आरो जोंनि गावनि मोनसे टीम बड'लेण्ड एफसि, गासै 4 गोख्रों दोलोआ बे टुर्नामेन्टआव बाहागो लागोन आरो गोजोनथाव बाथ्राया बेनो एबारनि गेलेनायाव एबारनि बे टुर्नामेन्टआव क्वार्टार फाइनालसिम बेयाव गेलेनाया जागोन। 21 आगस्ट खालि बे क्वार्टार फाइनाल गेलेनाया जागोन। जों फिक्सारखौ अलरेडि रायजो राजानो फोसावनानै होनाय जादों। माखासे गेमा बेलासि आरो माखासे गेमा मोनाबिलियाव जागोन। दा बेखायनो बेखौबो जों फोसावनानै होबाय आरो दा सानजौफुनि 12 रिंगानि उनाव जायफोर नायगिरि बिथांमोना नायनो गोसो बिथांमोना बुक माइ श' होननाय मोनसे एप, बे एप्सआव एन्ट्रि टिकेटखौ बिथांमोना गाव गावनो दाननानै लानो हागोन आरो जों बे स्टेडियाम सिङाव 11,000 नायगिरिफोरनि थाखाय जोङो बेबस्था खालामनाय जादों। टिकेटनि रेटखौ जों बानायनाय जादों VIPफोरनि थाखाय 500 आरो खोला जि स्टेन्ड दङ बेयाव 180, साहा जि स्टेन्ड दङ बेयावबो 180 आरो सानजाहा जि स्टेन्ड दङ बेयाव 240 रांजों खालामनाय जादों। दा बयबो बुक माइ श' बेयाव थांनानै गावबा गावनि टिकेटखौ बिथांमोना दाननानै लानो हायो। दा गोजोनथाव बाथ्राबाव बे बाराव अखा बांखानिफ्राय जोङो जेबो साननांगौ गैया, मानो होनना बुङोब्ला जोङो फोथारखौ अन्थाइ बालाजों जोङो जिबायदि फिफा स्टेन्डार्डनि बानायनांगौ बिदि जोङो बानायनानै दोननाय जाबाय। जेसेबां अखा हायोब्लाबो थांनाय बोसोरनि बायदि बेवहाय हाब्रु जानायनि जेबो चान्स गैया आरो गोबाङानो जोंखौ फन खालामदों बा गोबाङानो बुंदों, ससियेल मिडियायाव माखासेया बुंदों थांनाय बोसोरनि बायदि जाहाथे टिकेटखौ लानानै बिदि जेबो गावजों गाव दावराव दावसि जाहाथे दाजाथों आरो बिनि थाखायनो जोङो टिकेटखौ अफलाइनाव जोङो दाननायनि जेबो बेबस्था खालामनाय जायाखै। गासैबो टिकेटखौ अनलाइनावनो जोङो खालामनाय जागोन। दा बेखायनो गावबा गाव बुक माइ श'आव थांनानै गावबा गावनि टिकेटखौ लाना 30 जुलाइनिफ्राय जानो गोनां जि बे 133 दुरुन काप बेखौ नायनो थाखाय आं बयखौबो खावलायहरो। टिकेटआ दिनै 12थानि उननिफ्राय बुक माइ श'नि एप्सआव थांनानै गावबा गावनि टिकेट दानना लानो हागोन। आलासि महरै जोङो दासिमबो थि खालामनाय जाथ'वाखै। जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा दिल्लीयाव दंहैयो। दिनै फैयोब्ला जोङो सावरायलायनानै आलासिखौ जोङो थि खालामगोन। बयबो मोनसे खोथाखौ बुंलायसोदों, नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि बिगोमा फिल्म एक्टर जन आब्राहाम बिथाङा फैगोन होनना आरो बिथाङा फैगोनना 100% रोखा, नाथाय माब्ला फैगोन बे खालारखौ जोङो होनो हायाखै। बिथाङा जायखिजाया मोनसे गावनि खेल थाखालि बिथाङा फैगोन। दा बेखायनो बिथाङा जा खालि फैगोन, जि खालार खालि फैगोन, बे खालि जोङो सानसे साननैनि आवगायनो जोङो रायजोफोरनो फोरमायनानै होगोन जे जन आब्राहामा बे खालि फैगोन होनना। नाथाय तारिखखौ जों दासिमबो फिक्स मोनथ'वाखै, नाथाय फैगोना 100% रोखा जानानै